हेलौ खुलुमबाय गुड मर्निं एभरिवान वेलकाम बेक एगेन लोगोफोर फिन खेबसे आरोबाव भिडिअ लानानै फैफिनबावनाय जाबाय जोंहा नैबे KYO आर्निं बेबायदि फान्डनि सायावहाय डिसकास खालामनो लादों दिनैहाय थ' दासिम आङो KYO निफ्राय बेसेबां आर्निं खालामखो बा बेसेबां उइथड्र खालामखो आरो बेसेबां डिप'जिट खालामखो थ' लोगोफोर आङो नोंथांमोननो दिन्थिलांगासिनो दं KYO आ दासिमबो सोलिगासिनो आरो बेबायदिनो YBY बेन जानायनि उनावहाय थ' KYO आ बेबायदि फैदों आरो फैनायनि उनावहाय बेवहाय जानांगौ सोरबा सोरबा बेबायदिनो गोबांफोरा इनभेस्ट खालामदों आरो खायफाया बेबायदि इनभेस्ट खालामाखै थ' बेयो गावनि गोसोनि बाथ्रासो थ' जोङो बेखौहाय बेबायदि जर जबस्ति रावखौबो इनभेस्ट खालामनो थाखाय बुंनो हाया थ' जियानो हक लोगोफोर बिदिब्ला दिनैनि टपिकखौ जागायलांदिनि आरो फारि फारि जोङो नायलांदिनि मा प्रसेस दङ ना जोङो KYO फान्ड थ' बे ग्रुपाव फैबाय बेवहाय जोङो बेबायदिनो एबाउट KYO ब्रकार जोङो नुनो मोनो बेबायदि ब्रकारफोरा थ' मोननो हायो आरोना बनासफोर थ' बयबो बेखौ मिथिखागौ नायनानै लायोब्लानो मिथिगोन आरोना थ' बेबायदिनो गोबां दङ जोंहा बेवहाय नै मैयानि आगष्ट 18 तारिखनि ट्रेडिं सिगनेला FTM बेबायदिनो कल 8टानिफ्राय 8:30सिमल' ट्रेडिं टाइमाहाय बेवहाय थ' बिनि गेजेरावनो जोङो थाबैनो खालामनांगौ जायो ट्रेडखौहाय बेबायदिनो गोबां बेहाय दङ नै उइथड्रल रुल्सफोर दङ टु उइथड्र मानि नाम्बार 1आवहाय इउ मास्ट बि रिसार्च इउजार जाथारनांगोन रिसार्च खालामनाय जाथारनांगोन आरोना सेकेन्ड नाम्बाराव मा होनदों दा उइथड्र टाइम फर ट्रेडिं एकाउन्ट इज फ्रम 7 to 9 AM फ्रम मानडे टु फ्राइडे मानडेनिफ्राय फ्राइडेसिम जोङो दिहुननो हायो आरो सेलारिखौ जोङो बेबायदिनो सेलारि एकाउन्ट उइथड्र टाइम इज फ्रम 7 AM to 9 AM फ्रम मानडे टु सानडे जोङो मानडेनिफ्राय सानडेसिम सेलारिखौ दिहुनबाय थानो हायो थ' बेबायदिनो गोबां बेवहाय जोङो अफारफोर नुनो मोन्दों नै 25% नायबा आरो गोबां नुलांबाय थायोना बेबायदिनो बेवहाय बिसोरो ग्रुपावहाय मेसेजफोरखौ हरबाय थायो आरोना नाथाय जोङो बेखौहाय बयबो मिथिखागौ बेफोरबायदिया बांद्राय गोबाव दिन थाखाया नालाय बेबो खारगोन खारनाया 100% सियर एसे फ्राय माने बियो गोबावानो जाबायना एसे गोबाव जासाबबाय आरो जोंहा बेबायदिनो गोदान गोदान एप्सफोर फैगासिनो दङ आङो गोदान एप्सनि सायाव बेबायदि जेबो नायनाय जायाखै नैबे KYO फान्डखौ आङो दा बर्थमानहालागै सोलिबाय थानायखौ नुनो मोन्दों बा मार्केटाव सोलिगासिनो दङ सेम प्रसेस YBY लानानै एखे YBY जोंहाय थ' YBY आ जेरैबायदि खारदों थ' बेबो खारनाया सियर आरोना थ' बेखायनो एथबां हेभि एमाउन्ट जोङो बेवहाय इनभेस्ट खालामनानै जेबो लाब गैया ना थ' थगायजाखायो बेयो आरो स्केम जाखायो थ' बर्थमानहालागै सोलिगासिनो थ' जोङो डिप'जिट खालामदोंबाबो थाबैनो उइथड्रबो खालामहोलांनांगौ आरोना जमा खालामनानै दोनबाय थायोब्ला जानाय नङा थ' जोङो बेबायदिनो मोननायफोरखौहाय जोङो उइथड्रबो खालामलांबाय थानांगौ आरो थ' जायफ्रा गोसो हायो बेबायदिनो जोङो बेहाय KYO फान्ड मिनिमाम डिप'जिट 1000 नुयो मिनिमाम उइथड्रल 300निफ्राय लानानै जोङो हायो बेसेबां दिहुनो बिनि उनावहाय जोङो इनभाइट ए रिसार्च अफ 1000 रुपिस टु गेट 100 रुपिस रिवार्ड जोङो सोरखौबा जोङो जुदि इनभाइट खालामोब्ला थ' जोङो बेवहाय 1000 बियो दोनोब्ला जोङो बिनिफ्राय 100 रिवार्ड मोनगोन आरो जाय रेफार खालामो थ' बिनि लिंकआव हाबोब्ला बेवहाय 2000 दोनोब्ला बेबायदिनो 200 रिवार्ड मोनगोन 5000 दोनोब्ला 500 रिवार्ड मोनगोन आगोलनि बायदिनो सेम प्रसेस बर्थमानहालागै दासिमबो आङो बेबायदि आर्निं खालामाखै एमाउन्टआ नैबेनो आङो 1000 रुपिस इनभेस्ट खालामदों बिनिफ्राय बेहाय 292 प्रफिट जानायखौ नुनो मोन्दों आरोना खम दोनोब्ला खम एमाउन्ट मोनगोन बेबायदिनो डिप'जिट दं अपसन बेबायदिनो जोंहा उइथड्र दं बेबायदिनो चेनेलाव जों मोनगोन जोंहा मैयानिया FTM भार्सेस कल बेबायदिमोन आरोना थ' जोङो ट्रेडिंनि टाइमखौ जोबोद खम मोनो आधा घन्टाल'सो ना
थ' बेबायदि आरो सार्भिसफोर बेवहाय मोननो हायो बर्तमान सोलिगासिनो दङ नाथाय बेसेबां गोबाव थागोन रावबो जेबो बेखौ बुंनो हाया आंबो बेबायदि आर्निं खालामनो हायाखै आरो खम ना थ' बेबायदिनो 292ल'सो आर्निं जानानै दं आरो स' लोगोफोर बेखिनि भिडिअखौनो लानानै फैदोंमोन बेसेबां गोबाव थागोन रावबो बर्तमान बेखौ जेबो बुंथ'नो हाया नाथाय सोलिगासिनो दङ आरो एथ'बां बांद्राय बेबायदि हेभि एमाउन्ट इनभेस्ट खालामनानै लाब गैया जोङो खमनिफ्रायनो थांनांगौ आरोना थ' आरो दोनबायबो थानो नाङा आर्निं जानायनि जुदि मोनोब्ला जोङो बेखौ उइथड्रबो खालामहोलांनांगौ आरोना थ' लोगोफोर आं बांद्राय गोलाव खालामनो सानाखै सेम प्रसेस आवगोलनि बायदिनो जायफोरा गोसो नोंथांमोना इनभेस्ट खालामनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा डाइरेक्टलि इनभेस्ट खालामाबाबो जेबो नङा आरोना थ' बेफोरथ' आरो स्केम जायो होननानै मिथिखायो नाथाय खायफाफ्रा बेबायदिनो आर्निं रिलेटेड भिडिअफोरखौहाय मोजां मोनो आरोना थ' जेन हक दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन गोजोन्थों बाय